सार मनेस्वरनि हाबायाव दायो मा डेक'रेसन खालामदों एसे नायनानै लानोसै। Mas gaya ini. Filo. Filo. Abi lang ba? थारैनो जोबोद मोजां साजायदों। दायो जोङो नै हाबा जानाय जायगाखौ नायफैदों आरोना। हाबाया दहाय फुङावनो जानानै जोबनानै थांबाय। नायनानै लादो नोंथांमोना माबायदि बानायदों। बे ओरै खाथियाव नायसै बिराद मोजां साजायदोंथ'। Nah, jangan hawa terakhir terus. जोबोर मोजां समायदोंमोन जोंहा सारजों आरो मेदामजों नायनानै जोंना मामाया सफैबाय दायो बिथांखौ लोगो हमफैबाय जोबोद मोजां जोंनि बिथांनि फैनायाव। मनेस्वर सारनि हाबायाव बे गोथार जायगायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनफैदों। दायो मनेस्वर सारा संसार जानायाव जेब्लाबो रुजु रुमुनि रायजोखौ मोनफुंनो हाथों आफा अबंलावरिनिसिम बोर बिनाय
जों जाग्रा जायगा आरोना आंना टारगेटआ ओमफ्राय आं खामानिखौ दोनथ'नानै गिलासो थांबाय गरसेगाव थांबाय आं बेखायनो जाखांबायलै थांसै ओंखाम जाग्रा जायगा बे माबाया गैला गोरलै दायो जोङो नै सर मनेस्वरनि न'खौ नायदोंसो माबायदि फैफेरनाय जायामोन नालाय बेनिखायनो दसे नायफैबाय